प्लास्टिक बाहायनाया आबहावाखौ गाज्रि गोहोम खोख्लैयो। खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिकखौ बन्द खालामनांगौनि थाखाय क'क्राझार गुदि फोरोंथाय मिरु एबा बेसिक ट्रेनिं सेन्टारा सुबुं सांग्रांथिनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों। खनसेल' बाहायजाग्रा सिनायखानाय प्लास्टिक आइजें बाहायनायखौ बन्द खालामनो आसाम सरकारनि बिथोन बायदियै दिनै क'क्राझार गुदि फोरोंथाय मिरुनि बानजायनायाव क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि गासै फरायसा आरो फोरोंगिरिफोरा बाहागो लानानै खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिक आइजेंखौ होबथानायनि थाखाय क'क्राझार सहराव सुबुं सांग्रांथिनि थाखाय हानजा सुरनाय जायो। बे सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार म्युनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनो खावलायनायजों लोगोसे सरकारनि बिथोन होखानाय बायदियै जुदि सोरबाफोर सरकारनि बिथोनखौ नेवसिनानै प्लास्टिक बाहायोब्ला बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथियो। बेयो गाव गावनि माने जोङो दिनैहाय प्लास्टिकआ फैदों खिन्थु सिंगल इउज प्लास्टिकआ बिसेसकरि जोंनि इनभाइरनमेन्ट बा आबहावा बा बारहावायाव जोङो माने गाज्रि लाबोनायखौ बा पलिउसन खालामनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेनि थाखायनो इनभाइरनमेन्ट डे अबजारभेशन 2022 आवहाय फरेस्ट आरो इनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय कमप्रिहेन्सिभ एक्शन प्लेन लानाय जादों जाहाथे जोंनि समाजनिफ्राय जोङो सिंगल इउज प्लास्टिकखौ आइडेन्टिफाइ खालामनानै सिनायथि खालामनानै बोखारस्रांनो हायो। बिनि थाखाय कमप्रिहेन्सिभ एक्शन प्लेन लानाय जादों आरो मोजां खबरा बेनो जे बेखिनि एक्शन प्लेना जाहाथे सुबुं समाजनि गेजेराव जों सांग्रांथि लाबोनो हायो। बाहाय SCERT आ गासिबो एजुकेसनेल इन्स्टिटिउसन्सखौ माने माबा हरदों माने थांखि खालामनानै हरखादों जे नोंसोरबो बाहाय कअपारेसन खालामनांगौ जयैनो मावनांगौ होननानै आरो आङो माने क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारपारसन जानानै क'क्राझार सहरावबो जाहाथे जों सिंगल इउज प्लास्टिकखौ सिनायथि खालामनानै बोस्रांनो हायो बिनि थाखाय जों खामानिखौ मैयानि माने आवगोल टास्क फर्स हगायनानै खामानि मावनायखौ जों मैयानिफ्रायनो जुरिजेनदों आरो बाहाय जों माखासे स्ट्रिट प्ले लाबोगोन सुबुं सांग्रांथिनि खामानिखौ जोङो मावगोन आरो स्ट्रिक्टलि जोङो अर्डार खालामगोन जे जाय सिंगल इउज प्लास्टिकखौ बाहायनाय जायो बेखौ एक्सन लानाय जागोन पेनालाइज खालामनाय जागोन होननानै आरो जोङो नुनो मोनदों जे नालाफ्रावबो प्लास्टिकफोरखौ साफा खालामखांबाबो गारनानै ब्लक जानानै दैबाना जानायखौथ' जोङो बयबो खस्थ' मोनखाबाय भुगिखाबाय आरो नैबे फैगौ समावहाय जाहाथे जोंनि सुबुंफ्राबो सांग्रां जायो मना लानानै फैयो। जों शिलंफ्राव मा नुनो मोनदों जे ना बाजारफ्राव गावबागाव मना लानानै अर्गेनिक जेनेबा जिजों बानायनाय फाथोनि जों मना बानायनाय बेफोरखौ लानानै ना बायहैयाबानो ना फानग्रायाबो ना हरा जाहाथे जों बेफोरबायदि नियम नितिखौ खालामनो हायो बाहायबो जोङो जुजिगोन चेलेन्ज खालामगोन आरो गासिबो सुबुंनिफ्राय क'क्राझार नोगोरनि बेखौनो खावलायदों गुरैयै जाहाथे सिंगल इउज प्लास्टिकखौ बाहाया आरो जे रिइउज जायो बेखौ जोङो मोजाङै सांग्रांथि होगोन बेखिनिखौ बुंनानैनो आं नोंथांमोननि चेनेलनिसिम गोजोननाय बावबाय। जों एक्चुअलि क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि माखासे जोंनि फोरोंगुरुफोर आरो ट्रेनिं गथ'फोर बिसोरखौ लानानै जोंनि आसामनि SCERT जि जोंनि गाहाय मावख' बिथांमोननि गाइडलाइन बादियै आरो आसाम फरेस्ट एन्ड डिपार्टमेन्ट मोननै दं फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो मोनसे एनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्ट बिथांमोननि गाइडेन्सआव जोङो मा लादों जे माबाजों लोगोसे जेनेबा 5 जुन एनभाइरनमेन्ट डे जों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोङो मा खालामनो लादों जे सिंगल इउज प्लास्टिक जेखौ जोङो खनसेल' बाहायनानै गारनाय जायो प्लास्टिकफ्रा आरो बे प्लास्टिकफोरखौ गारनायनि उनाव जों मा जायो जेराव मेराव थानानै बिसोर मा खालामो ब्लक खालामला जोबनानै दैबाना जायो माबा माबि जायो हानि एकदमबारे अस्तित्वआनो थाया गतिके बेखौ जों माबोरै होबथानो हायो बेखौ जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै सिरियैनो होस्रा होस्रि गैयालासिनो जिहेतु क'क्राझाराव 144 सोलिगासिनो दङ बेनि थाखायनो जों होख्रा होस्रिखौ खालामाखै जोङो पारमिसन लानानै सिरियै हानजा सुरनाय मोनसे सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। बिनि थांखियानो जाहैबाय जे खनसेल' बाहायनानै गारनाय जि प्लास्टिक बे प्लास्टिकनि गेजेरजों जोंनि आबहावा बेनिफ्राय हानि जि सहायनाय गोहो बेफोरो ओमफ्राय फोलोमनाय गोहो बेफोरो जोबलांजोबो बेनि थाखाय बेनि
बेखौ जुदि जोङो होबथानांगौ जायोब्ला जोङो मा खालामनांगोन जे प्लास्टिकखौनो जों बाहायनो नागा एंगारनांगोन। नाथाय जों नुनो मोन्दों जे गोबां मानसिफ्रा बाजाराव फैयो आखाइ गोजा फैनानै रिदिं रिदा प्लास्टिक लानानै थाङो आरो बेफोर प्लास्टिकखौ दोननोथ' जायगा गैखाया जेराव मेराव गारो ओमफ्राय हाया नस्थ' जायो बा आबहावाया नस्थ' जायो पलिउसन जायो। दा बेखौ जोङो होबथानोब्ला जोङो एक्सुवेलि सुबुंखौ जोङो फोजाखांनांगोन। सुबुंखौ फोजाखांनानै सुबुंनि सायाव जोङो बिनि फारसे सांग्रांथि लाबोनांगोन आरो बै सांग्रांथिनि गेजेरजोंसो जोङो बयखौबो प्लास्टिकनिफ्राय गोजानाव लाखिनानै जोङो सुबुं आबहावा आरो लोगोसे हाखौ जोङो रैखा खालामनो हागोन। बेनो जोङो जे प्लास्टिकखौ जोङो जोंनि जा जों क'क्राझार बेसिक ट्रेनिंखौ जोङो प्लास्टिक सिंगोल इउज प्लास्टिक फ्रि जन होननानै जों डिक्लार होदों। बेवहाय जोङो जायखिजाया बेबायदि जुदि सोरबाफोर बाहायफैनानै सोरबा जुदि माबा खालामोब्ला जों बेखौ अफेन्स होनना हमना लानाय जागोन आरो बिथांमोनखौ जोङो बुजाय आजाय खालामनानै एबा फिसा फिसौ साजा होनायनिबो जोंहा राहा थागोन। दिनै जोङो राहा लादों जे जों माखासे प्ले कार्ड लिरना लादों। लिरना लानायाव जोङो दिन्थिदों जे प्लास्टिकनि सुबुंनि जिउआव आरो बारहावायाव प्लास्टिकनि गिख्रंथावा माबायदि आरो बेफोरबायदि स्ल'गान लिरदों आरो बे स्ल'गानफोरखौ फरायनानै बा मिथिनानै सुबुंफ्रा प्लास्टिकनिफ्राय गोजानाव थागोन बेखौ जों मिजिंथिनानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों।